Ada bidaw, बैयाव जिरायहैनोथ'। थ' Wow. जी बैखौ नाहरनायसाय बिरदाव मा आं दैजि नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो दे मा बाथ्रा आं फंसे बाथ्राखौ सोंनो बावदोंमोन बिरदाव आं नोंनि आइ आफानि सोमोन्दै मिथिनो लुबैदों आं मा खिन्थानो दैजि गोसोखांब्ला दुखुसो फैयो आरो गाबनोसो ओंखारो I am sorry खोनासं दैजि आंखौ जोनोम होनायावनो आइया जिउ गारनांदोंमोन आरो आफाया गामिनि गावबुरामोन बारि बागान ग्रोम ग्रोम सम्पतिमोन जोंहा आफाया गामि बेराय बेराय जौ लोंबाय बायोमोन बाजै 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 जुमाय दंना गैया बाजै रावबो गैया बाजै हैद साला साइकेला मा जाखोब्रा आयौ साइकेल चला बाजै बाजै जुमाय दंना गैयाब्रा बाजै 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 माथो आगैसो लायो र' मामा लाबोलाय बाजै बिखा आलु लांबाय गैया जुमाय मोनलों गैया बाजै गुड हामानोथो एफाग्राब जौ लोंग्रा जाखो आगै नोंलाय मा बुंदोंब्रा बाजै दुखु दं आंहा दुखु दं सोर बुजिनो आंनि दुखुखौलाय सोर मिथिनो लाबो बाजै जौखौल लाबो नों बेफोरखौ जेबो जिंगासिनो नाङा बाजै दे आगै लोंदो हनै होखाबाय आङो दे बाजै दे बाजै बाजै जौ दंबावो नामाब्रा बाजै गैथाराब्लाबो खापसेबाबो जागोन दे बाजै माथो आगै फाख्रासलाय गैलाहाय गैला आगै जौ गैला मा जाबावनांगौ जाखोब्रा माथो फंबाय फाखासोलाय फै नै बेखौ लोंनो सानदों आधा बथलखौनो बाजै काप गंसे गामला गंसे लाबो नै खाबा दे जिराय फंबाय फाख्रा जाबाय आदा थेंक इउलै जौआलायनो दे आदा दे दाथ' जेबो गैला फंबाय थोबायलै आदा खापसेनो जायो आंनिया बिदिब्ला सिखारलां दिनि आदा थुदो थां दिनि थुदो फंबाय फाख्रा बाजै बाजै आंबो जासिगोन बाजै जों थांनोसै दे थांदो दे आगैमोन थांदो साला साइकेलाबो थिग गैया आयो साइकेल टकनाबो थिग गैया साइकेल बेवाइफोर बेवाइफोर जौ दंना गैया बेवाइफोर जौ नांगौ जौ बेवाइफोर जौ दंना गैया जौ
दङ बेवाइफोर जिरायफै Good. मोजां खबर बस दे लोंदो बेवाइफोर मोजांथार जौआ दुखु दं आंहा हाब आदा नोंहा मानि दुखु दङ हायानो 50 बिगा गोजौ नोंहा दङ आरो मानि दुखुबाव कौन जानता है मुझे क्या हुआ ना आदानो हिनजाव गदाय नांबावगौ नामा Stop बुरखौ No हिनजाव गदाय आं हिनजाव गदाय लागोन संसारा आलाय जालाय जालांगोन बेखौलाय आं मिथिगौ सिखा मानो हिनजाव गदाय लायखांलाय जाम्बा आं मुख्रिबांबायलै फंबाय गाज्रि दामेसै दे मोना आदा जेबो नङा ओइ बिमाफोर खाबु मोनसे लाबोनाय फंबायनो जागोन दे फंबायदि जौआ लुना लादो दे जागोन लोंलै लोंनांगौ लोंनांगौ दे खावा दे मोजां लों आदा नै माथो फंबाय जौआ गैला जागोन आदा जागोन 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 आदा जागोन जागोन आं थांसै फंबाय जागोन आदा जागोन दे थांनो दे ओइ बिमाफोर आं थांसै दे बेवाइफोर थांदो बिदिनो राङाल' एसे थाब होफै सानफ्रोमबो गामि बेराय बेराय जौ लोंनानै सानसे जोबोद गोसा लोमजानायसै आफाया डाक्टारनावबो लांनाय जादोंमोन नाथाय डाक्टारा बेरामाथ' गिदिरानो जाहैबाय नंगौ नामा सार जौ लोंनायनि थाखायनो लिभारा गाज्रि जाबाय बेनिखायनो एसे जौ लोंनायखौ बादा होनांसिगोन सार बे लिभार सिरोसिस होननाय बेरामा जौ लोंनायनिफ्रायनो जायो नामा सार नंगौ नोंनाया जौ लोंनायनिफ्रायनो बांसिनानो जायो जौ लोंबाय थायोब्ला नंगौ सार लिभारा डेमेज जाहैयो दाथ' आङो सोखानाय राहाखौनो मोना मोनगासिनो दङ नायनायसै मा रोखोम जायो आच्छा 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 जायखिजाया नैबे मुलिफोरखौ एसे जाहोनाय दे जा जायो जाबाय आच्छा जागोन सार आं बेवहाय दे बिदिब्ला जों थांदिनि गोजोन्थों दे गोजोन्थों सार थुदो फंबाय बिदाव थुदो आदा बिदा फिसा मा आफा थां नोंना खामाखौ लिंना लाय दे आफा आदा खाम्फा मा नोंखौ आफाया लेंहरदों मानो फंबाय मिन्थिया आदा नै नोमबाजैयाबो देहा गाज्रि थु बिदिब्लालाय फै थांसै आदै खाम्फा नोङो फैबाय औ आदै आं फैबाय आदै खाम्फा आंनि देहाखौ मोनदांखाबाय बेनिखायनो नोंनो
माखासे बिबानखौ होलांनो सानो बुं दे आदै बिदा फिसा नैबे नोंनियानो नोंनो गासैबो नांगौमानिखौ होजोबगोन फिसा नों जेबो जिंगासिनो नाङा फिसा जागोन आदै आं नोंनि बुंनाय मानि गासिबो गनायनानै लागोन दे आंहाथ' नोंनि खाथिसिम रावबो गैया बेनिखायनो नैबे आंनि फिसा आरो नैबे 50 बिगा हाखौ आं थैखांनायनि उनाव नोंनो जोथोन लानांगोन आदै नैबेयाव LICनि लेखाबो दं बेखौबो नोंनो आजावदो फिसा आरो नैबेयाव एसे रां दं बेखौबो नोंनो आजावदो जागोन आदै आं नोंनि बुंनाय मानि गासिबो मावफुंजोबगोन बिदा फिसा आं गैयाब्लाबो नों जेबो जिंगासिनो फिसा नैबे नोंनियानो नोंनो गासैबो नांगौमानिखौ होजोबगोन फिसा आदै आफा आदै आफा आदै नों जोंखौ नागारलां एफाबां दुखुनांथाव नोंनि जिउआ आं सोंनानै दुखुसो होनाय जाबाय आंखौ निमाहा होदो दे बिरदाव औ दैजि जेबो नङा थ' थांदिनि थुदो बिदिब्लालाय थुदो थ' ओइ गोफाद जलदबार राखेबमोन मा बस नोंसोर नुदोंना साला बै सैमा फिसा बिरदावा आंनि मोजां मोननायजों माबायदि मोसादोंमोन नंगौ आंसो मोजां मोनो बिखौ थ' बिदिब्ला बिरदाव सैमाखौ गाग्लोबहैनांगौ ओइ बिदारथ' या
नै निउटन बिफा मानो आं निउटनखौ लानानै आइ मोनाव आलासि जाहैनोसै ए आं थग्रेनखौ मोजाङै खामानि मावनो थिनखाबाय दे हामाब्लाथो फैफिननो साननैसो उनाव फैनोसै दे बिदिब्लालाय थादो दे बाय आबा बाय Haya! Ha! Ho! Haya! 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 Ho! Ha! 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 Haya! Ha! Ho! Ha! Hey! Ha! Haya! Ha! Ho! Ha! Hey! ओइ बिरदाव आया माथो दैजिसोलाय फै दैजि नों मा गोसो जानानै जोंनि न'आव फैदों बुंनायसाय दे आं नोंखौ सम सम कलेजाव नागिरबाय थायो नाथाय नोंखौ नुवा नों कलेजाव फैथारा नामा कलेजावनो बारा थांनाय जाया आंहा न'नि जेंनाफोरनि थाखाय आदा नैबे दैजि आंनि लोगो दैजि दे बे आदा खुलुमबाय खुलुमबाय बैयाव जिरायदो थग्रोन ओइ थग्रोन देलाय आलासिनो साहा फुदुंनानै लाबोलाय नोंनि मुङा दैजि होनदोंमोन नामा बिनानाव औ आंनि मुङा दैजियानो अ नोंनि नोमफायालाय माथो मावो आंनि पापाया एमएलए ए नों बै एमएलए बाग्लारिनिसो फिसाजो औ बिरदाव नों आलासिजों रायलायदो आंहा दाबसे जायगायाव मिटिं दं आं थांनोसै जागोन दे आदा बिनानाव नों दसे जिरायथ'दो दे जागोन दे नोंसोरो जिरायथ'दो दे आं थांब्रबनोसै दे आदा बाजै दं होननायालाय बाजैया बाबुखौ लानानै न'आव थांदों ए नो
मा बेलाय मबाइल आंलाय मानो मबाइल नोंनो नाङाबाबोथ' आं नांगौना नोंजों रायलायनो आंहा दि बिल होनो रां गैया आं होगोन ना नोदो दैजि मा हर थालांदो दे हर थानायनिथ' प्रग्राम गैयामोन नों बुंबाय जेब्ला थालांसै दे दायो नोंनो जोंनि दुब्लि बारिखौनो दिन्थिनोसै आं जागोन दे जेबो गैया साहा गोजासो लोंदो मा जेबो गैया जाखो बेलाय बिस्कुट दंना बियो बर'नि डायलगब्रा बै गुवार फोथारा आफानिमोन दैजि बेसेबां बिगा हा दं आदा बेयाव 50 बिगा ए गुवारथार बिदिब्लाना औ दैजि नोंनि आदाया बे हाखौ उनाव नोंनो होफिनगोन ना होफिना आं मिथिया आरो बेफोरखौ होफिनाबाबो आं जेबो साना मानो आइ आफा गैयैयाव आंखौ जोथोन लानायानो आंनि थाखाय थोबाय दैजि अब्लाबोथ' रां रुफाखौ खावनानै एबा सेनानै लांनो हायो दैजि नाथाय सोलोंथाइखौ रावबो सेनानै एबा खावनानै लांनो हाया नंगौ आं फंसे बाथ्रा बुंनो दे दैजि बुंना बिरदाव मा बुंनो नों गाज्रि मोननाय नङाथ' उमहो बिदिबा आं बुंनोसै दे दैजि दे बिरदाव बुं दैजि बै माइ फिथाइ थाइहां माइ बिफांफोरखौ हाबा जागोदान हिनजावफोर गोरबोआव थाजेननाय बायदि नुयोनो जावलियाना आरे दैजि नों आंखौ बुना ना हिनजावफोरजों बुजानाया अखा खोरोमबा खोरोमबा एम्बु गाबबा गाबबा साखागोन सोर बुंनोबो रोङा नोंखौ इसोर मिथिगौ मिथिगौ आं माबा आथिङाव सेब मोन्दों बिरदाव र' दैजि र' आं एरखानो र' 1 2 3 गाबाय साला दैजि हनै सोनाबहा साना हाबबाय थ' जों न'आव थांदिनि थ'दो बिरदाव फंबाय ओइ बिरदाव फंबाय मा आदा आलासिया थांबाय औ दहाय फुंनि ब्रेकफास्ट खालामनानै थांबाय ए दे बिरदाव खोनासं मा आदा गोसो थोनाय मोजां मोननाय बे मानसिनि जिउआव समजों लोगोसे फैफाखायो बे समाव खायफाया समखौ गोसो थोलायनाय आरो मोजां मोनलायनायाव बाहायनानै गावनि गुबै खामानिखौ दोनथ'लाङो जेरै फरायनाय लिरनाय आरो जिउनि जोबनायथिं थांनानै थानायाव खस्थ' मोनहैयो नंगौ आदा बिनिखायनो आं नोंखौ बुंनो सानो जाहाथे नोंनिया फरायनाय लिरनायाबो मोजाङै मोजां सोलिबाय थायो आं नोंनि होननायखौ गोसोआव लागोन आदा जागोन फंबाय आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ कलेजाव नों सानफ्रामबो थांबाय था नोंहा आनजादा खाथि सफैथारबाय नंगौ आदा हेलौ नै आं थांगासिनो दं दे जागोन दे थांगासिनो दं दे फंबाय नों थादो दे जागोन दे
ए माथो बायजो फैबायलायो फै फैदो नोङा माथो आं गैयियाव सोरबा हिनजावखौ लिंबोदोंनो हरबो थालायदोंनो सुनि आखल गैरोङि लाज गैयि खैफोर लाबोगोन नोङो बे न'आव खैफोर जाबाय बाजै सिरि थाथ'दो मा सिरि थादोसो होनदों नोङो दायखौ मावनानै बैथाला जुनाद थाबाय थाबाय गोख्रै थाबाय आंबा थाव सैमा माग्रा थाबाय सैमाबो थाबाय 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 सैमा माग्रा नोंसोरथ' आं मावनो गोनां कन्ट्राक्टखौ सेनानै लाबाय मा जोंथ' रावनिबो खामानिखौ सिख'वाखै जों बै दालांनि खामानिखौसो थाबायनानै लादों बेनोथ' बे खामानिखौ आंसो थाबायग्रोदोंमोन मा दानिया नोंसोरखौ आं मा खालामबावनो दाबो नोंसोर आंनो पार्सेन्टेज होयोब्ला दानो नागारहरगोन आं नोंसोरखौ खामानिखौ मावगोन जों पार्सेन्टेजखौ नों लागोन बे माब्लाबाबो जानो हाया बिदिबाथ' नोंसोरो जिउनि साजाखौनो लानांसिगोन नागदोर मा बस बिसोरखौ दिन खालामदो जागोन बस जोंखौ हगारदोलै जोंखौ हगारदो आहा जेबो दाय गैयालै सोलाबो माबार जिराय नमस्कार दे मानोबा फैदोंमोन सार आं बिजनि माइदां नोगोरनिफ्राय फैदोंमोन आं बिबारि सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि अनोबा सारा जोंनो अफिस सालायनो फाइनान्सियेल हेल्प हरदो जागोन दे जिरायदो न गोजोन्थों सार दे सार आं अनजालि सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय फैदोंमोन जोंनोबो फाइनान्सियेल हेल्प हरदो नोंथाङा नैबे आर'ज बिलाइखौ नायनानै माबा मोनसे खालामनो सेस्था खालामदो खुलुमबाय थांदिनि सार दे थांदो दे बोलोजों हायाबाबो सोलोजों फेजेनथारनांगौ सालाखौ नोंगौलाय जों जेननानै थानो हाया नाथाय जों मा सोलो खालामनो आंनाव मोनसे खायदा दं बयबो खोनासंफै साला दासो ओइ हनै फैगौलै नंगौथ' ओइ सिस्टार रथ'लाय हाय मा सिस्टार दैजि जोंखौ निमाहा होदो मानि जोंनि आखुनि थाखाय जोंखौ निमाहा जाथाव नङाब्लाबो इसोरनि मुङै जोंखौ निमाहा होदो बिनानाव जोंबो मावफ्रांनानै उनावसो जोबोद लाजिनाय मोनदों सिस्टार जों अखानायैनो नोंनाव निमाहा बिनो थांनो नागिरदोंमोन नाथाय लाजिनानै नोंजों नुजाथिनो हायाखैमोन वी आर सरि सिस्टार नोंसोर एफाग्राब बुजिफिननोब्ला आंबो नोंसोरखौ निमाहा होबाय दे
ब्रादारमोन थेंक इउ सिस्टार थेंक इउ सिस्टार हामथारबायलै बिदिब्ला सिस्टार आं नोंखौ जिउनि असे बिनानाव सानना लाबायदों बेनिखायनो आं नोंनो फंसे बाथ्रा फोरमायनो सानदोंमोन मा बाथ्रा नों बिदाखौ हास्थायदोंना नाथाय बियो मोजां मानसि नङा आच्छा मा बुंनो सानदों नोंसोरलाय नंगौ बे सानै सिख्लाजोंबो रेकर्ड जानाय बदनाम दङ सि मा बुंनो सानदों नोंसोरलाय मा एसेबां गाज्रि गाज्रि बुंदों नोंसोरलाय नोंथारगौथ' नों बिसास खालामा थांग्राखै बैसोरखौ लेंहैलाय जागोन बस नों फोथायाखैथ' बिसिनाव सों नोंसोर बिद्दावनि मा बाथ्रा मिन्थिगौ बियो मासे जुनादसो सिगां बियो आंखौ गोसो थोफ्लानानै आंनि गासैबो लुथिजोब्बाय आरो नोंगौ बियो आंखौ गोसो थोफ्लानानै हाबा लानो होननानै थगायबाय बास आरो नोंसोर जेबो दाउनोसै नांबाय चिरा नांबाय बस नांबाय साला बबाव गनि बिलाय है दानजालायबाय मानो रिसिभ खालामाखै बिलाय ना नेटवर्कखौसो मोनाखै नामा र' हरबावनां हरथारबावलां खनसेबाव हेलौ हेलौ नोंनि सिनायथि ना औ आब'खौ नांगौमोन औ दंना गैया दङ आब'आ दङ लेंहरनि र' आब' फन फैदों हेलौ हेलौ दैजै ओइ नों दिननिफ्राय फन दाहरसै दे मानो मानो दानखो बिलाय र' मेसेजखौनो खनसे हरबावनोसै आं आर्जेन्ट प्लिज कल माथो जेबो फिन गैया खनसे मेसेजखौनो हरबावनोसै आं हाय दैजि प्लिज कल मी हे इसोर फिन हरथारथोंसै माथो नो रिजाल्टसो जाखांफिनबाय मा जाथारदोंना बे दैजिखौलाय मा जादों बिरदाव जेबो नङा ओहो नोंहा माबाफोर जाथारदों खिन्थाना आं सुस्रांनानै होनो हायो खोमा फुंखा दैजिया आंजों दासान्दि मानोबा एरा एरा जागासिनो दं आंनि फनखौबो दैखाङाखै बियो अ न' जानांगौ नोंसोर सानैनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि बुजिलायनायफोर जादों खोमा आं दानो लोगो हमहैनानै सोंहैनि नों थाथ' दे
ओइ दैजि ए माथो फंखासोलाय मा जाखो नोंसोर बिरदावजों नोंजों मा जालायदों बिनि मुं दाला नों आं सिगां मा दाय मावदों बियो बियो मासे जुनार लांसुनिया सानै सिख्लाजों बदनाम जानाय दागो गोनांसो बियो मा बुंदों नोङो आं बिजों उन्दैनिफ्रायनो लोगो बिनि गासैबो बाथ्राफोरखौ आं मिथिजोबगौ बेहाथ' जेबो बिदि दागो गैया बैसोर सिख्लाफ्रानो आंनो खोन्थादों सोरमोन बिसोरलाय बिसोर नंखाय जानो हागौ बिरदावा बिमा बिफा गैजाया मावरिया अब्लाबो बिनि गोसोआ एसेबां मानि जुनाद आखुनि नङा आदा फुंखा बुंनाय बाथ्राया नंगौ खोमा आब' सिरथा नों नङा आब' सानसे आं रजंमोनखौ सानै सिख्लानो रां होनाय नुहुरदों नोंगौ बिनानाव औ आब' इसोर आं मा खालामफ्रांखो फुंखा आंखौ निमाहा होदो निमाहाखौ नों बिरदावनासो बिनांगौ दैजि आंनाव नङा औ बिरदाव नों आंखौ निमाहा होदो माब्लाबा आं दुखु जायोब्ला नोङो रानना लागोन ना माब्लाबा आंहा मोदै गयोब्ला नोङो बेखौ हुगारगोन ना माब्लाबा आं गोमायोब्ला नोङो आंखौ नागिरगोन ना माब्लाबा आं हारसिं जायोब्ला नों आंजों थाफागोन ना माब्लाबा आंनि आगाना लोरबां जायोब्ला नों आंखौ हमथागोन ना माब्लाबा आंनि जिउआ जेंना फैयोब्ला नों आंजों थाफा
माब्लाबा आं सोदोब होयोब्ला नों रजे खोनासंगोन ना माब्लाबा आं सिमां होयोब्ला नों सिमांखौ सुजुगोन ना माब्लाबा आंहा गोरोन्थि जायोब्ला नों आंखौ निमाहा होगोन ना निउटन बिमा ओइ निउटन बिमा मा फंबाय बे दाउआ मैयानिफ्रायनो गैया आं बेखौ नागिरहैनोसै मालाय जेराव खिथाया मानो नागिरबायनांगौ जाखो नोंहालाय मालाय सोरबा लोगोफोरनाव दंहैयो खोमा अब्लाबो नों थाथ'दो आं थांनोसै दे थाब फै ओइ फंबाय रथ' दसे रथ' आच्छा बिदा फंबाया नोंसिनाव दंहैयो नामा ओहो गैयाथ' नंगौ नामा दे बिदिबा आं हजों नागिरहैनोसै दे आदा नांगालै फाग्ला आंनावसो एवनाया बिदि जायो नामा नाङालै नाङा मेब्ला गुरुंलाय बबे लांदां एवबाय थादों नोंलाय ओरै फै दे ओरैबोथ' हाग्रा दंना र'लै र' मेब्ला गुरुंलाय आंनाव नांगोन आथिङाव बोरैबाफोर ओइ मेब्ला मा जालायखो एथ'बा सान्दुं गोसायाव है खामानि मावबाय थायोलै बै दंफां सायाव दसे जिरायहैनोसै सान्दुं गोसाफ्राव मावबाय थायो नालाय मिसा-मिसि फैदो मेब्ला दसे जिरायग्रोनांसिगोनलै मावनायनिख्रुइ जिरायनायासो बांसिन जानांगौलै बेथनखौबो होआ बिसोर साला बे रांखिनि मोस्रोम जिरायखौनो गियो नालाय आंथ' गिखाया नोंसो सिरि गियो खोमालै बेहायनो जिरायनोसै दे ओइ मेब्ला मा हंला आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो दे मानसिफ्रा मानो हाबा जायोलै धोद बेखौनो मिथिया नोङो बै गुमा मानैखौ नाहरलाय नोङो बैयो बै बाजाबनाया ओइ साला मेब्ला बारियाव उसरांनाया आयौ माथो मोस्रोम जिरायसैलाय दे मा बारियाव आरो गोबालायबाय सादों नोंसोरखौ खालामा जानाय नंला जोरसै बोखारदो आइदि
Ayo, ayo, jodohnya nama jodoh. Mila. Sikat nomor sikat. Ayo, Jodohnya, tuh. Kacau lagi. Kacau baik. Ayo, Aja dulu nago. Kacau. Ayo. Number. Ayo. Number badali. Number. Ayo. Mana address? Ayo. Bargu baik. Ali bargu baik. Nih. Hui, Mibla. Baje musim jira terus pergi aku nara. Hui, naulai. Gila. Bila aku mabi. Baik. Hui, Mibla. Makalah mau nubra. Mati geranjang kisih. Gila. Geranjang kisih haji baik. Makalah mau nangala. Baiklah masih palai. Malai ba, masih. Tuh, bikin kan ini. Mati kalau mau nubra. Baik kau. Hei, mati hinjaupurin dokna singo kan ra. Piti kotrele. Ma pitu bra. Di. Sebalam nagalan dulu. Kan balik. Ngapa kan tu? Sule baju. Nugan lagi pagla. Kan berbut. Di. Sule baju di. Lalu. Unjuk foto lagi. Di number. Baik tu bangla. Suara Maya ba. Kudu. Di. Hei. Hui pagla. Hei, I made disco dancer. Ini jamu sabra. सान्थ्रिफोर नोंसोर बै एमएलए बाग्लारिखौ सिनायोना? सिनायो सार। न'खौलाय नुबाय? नुबाय बस। बिदिबालाय आंहा बुंनांगौ जेबो गैलिया। थां बिसोरनि न'खरनि साफ्रामखौबो सोरगोआव प्रमोसन हरजोबदो। जागोन बस। आगै सिनायथि नों बाथरुमनिफ्राय थाब ओंखारबोदे। जागोन दे। आइदै। आंहासो जागोलायबाय दाबो ओंखारबोआखै। आयै फिसा आयै दैजी, ओइ दैजी बिनानाव। बेहायनो दसे जिरायथ'नोसैलां।
बाजैया आंखौ मानो सैया मानि दायलग मोनबाय थायो सानबाबो सानस'नो हाला आं बिरदेवालाय माथो बेयावबो गैया बैथिंजायनो खनसे नागिरहैबावनोसै आं बेयावबा दंना गैया ए माथो दंलाय ओइ बिरदाव फै गारियाव गाखोफै मानो नोंसिनि न'आव माबा जाथाय जादों मा जाथाय फै नों गारियावल' गाखोफैग्रो दे फै माबारै थ' Ada! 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 Khudar bidaw! Agan si bidaw kay binenge. Mano fैबावदो नोङो बे नखराव? मानो बाजै? सुनि नोङो. मानो फैबावदो नोंलाय बे न'आवलाय? सिगाङावनो बुंखायोमोन आं नोंखौ. बे न'आव खैफोर लाबोगोन. लांसुनिया सैमानि फिसा जुनाद गुबै नोङो नोंनि थाखायनो आं खाफालनि सिन्दुर खोमोननानै लानांबाय नोंनि थाखायनो आं आसान सांखा सिफायनानै लानांबाय सुनि नोङो नोंनि थाखायनो आं खर' गज' जानांबाय आखल गैयि थां नों दाफै नों बे न'आव ओंखारलां थाङो नोंहा बे न'आव जायगा गैया थां गिदावोन सैमा फानग्रा दादि हारसिङै गालांनानै आंखौ हारसिङै एंगारनानै
आंजों फैलिया दुखु दाहा आंखौ एंगारलिया सुखु गोजोन आंजों फैलिया आंखौ हारसिङै गालांनानै हारसिङै गालांनानै आंखौ हारसिङै एंगारनानै ओ आयै ओ आफा नोंसोर बबेयाव दंहैयो आंखौ हारसिङै गालांनानै आंखौ हारसिङै एंगारनानै Bos, Ma. Ma Zoldop. Hनै राजथुरि गाबगासिनो दं थलै बसनो लांनानै हाबाय नों जायो हमना लाबो dulu हमना लाबो Ogar bangla baru angko malang. Ogar. Hah? Bisir tuh दैजिखौ लांबाय? ini dataran lo. Ini mana. Ini. Arah bilang gila tuh. Mana mau gini? Apa kamu? Ini munbe mana? Munbe nih. Munbe nih. Muntar apa ini? Apa tanah? Muntar apa ini? Apa bukan nama? Apa bukan nama? Munbe nih. Boleh muntar baik. Ini. Ya! Ya!
बिरदाव रजंमोना दैजिखौ हमनानै लांबाय आंबो थांफागोन बिरदाव थ' गाग्लोबहैदिनि हैया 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 या हैया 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 Ya, ya, ah, ya, हैया हैया hey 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 हैया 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 hey हैया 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 hui hui हैया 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 hey हैया आफा आं दिनै जोबोद खुसि मानो आं मोजां मोननाय हाबा जासिगोनखाय आंखौ बोर होदोलै आफा दे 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 जिउ गोलाव जाथों फिसा दे सिखारदो दे दे या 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 हैया hey हैया नो नोंहा बेफोरखौ गाननानै हिन्जाव गोदान जानांसिगौ आं गाना मानो नो गानदो दानो बसा रागा जोंनांगौबा जोबोद जारला जागोन नो गानदोल' आं गाना होनबाय आं हिन्जाव गोदान जाया आयौ मा रागालै बेलाय
Bos, हिनजावखौना दख'नायाव गानाखिसै। मा? नोंगौ बस। थां ओरैनो हमना लाबोदोल'। Hei! Fै हिनजाव गोदान हाबानि सम जाबाय। फैदो फै हाबानि सम जाबाय। हगार आं थांदोंमोन थ' फै मानो हाबा जाया थ' हाबा जाथारनांगौ दानो हाबा जाथारनांगौ दानो सिमाफोर दै जागोन अ माथो हिन्दी फिल्मनि हिर'आबो थि समावनो सफैबाय माथो सान्थ्रिफोर बारसोमदो Heya! Heya! Hey! Heya! Eh apa? Kati. Hey! Ha! Hey! Hey! Ha! Ha! Hey! Ha! Hey! Hey! Heya! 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 Ha! Heya! Ha! Heya! Hey! Hey! Heya! Hey! Heya! Hey! Hey! Heya! Heya! Ho! Heya! Hey! Hey! Heya! Heya! Hey! Heya! Hey! Hey! Heya! Ha! Heya! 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 Hey! Heya! Heya!
Wait! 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 Ha! Ho! Ha! Hey! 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 Hey-ya! Yeah! Wait! Wait! Hey-ya! Hey! Hey! Hey-ya! Hey! Hey! Wait! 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 Hey-ya! Hey! Hey! Hey-ya! Ha! Hey! Ha! Ho! Hey-ya! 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 Ha! Hey! Hoo-yah! Ai đây! Ai đi! Ai đi! Hey! Hây-ya! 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 नोंनि थैनाया दिनै बेयावनो रोखा नों बादि जेबोखौ आं मुलुगाव दोना हैया या जों गाग्लोबनाया साक्सेस जाबायना? Oh yes! थौदो थांदिनि
बिरदाव आगै आंखौ निमाहा होदो। मा दायनि बाजै? जों हिन्जाव माहारिया धन सम्पतिनि फारसे एसेबाबो लुगैनाया बांसिन आगै। आंबो बिदिनो नोम्फानि 50 बिगा हाखौ मोनगौबा आसायै नोंखौ सैया सैया खालामफ्रांबाय आगै आरो नोंखौ न'निफ्राय होखारफ्रांबाय। बिदि नङा बाजै। नो हानि फात्ताफ्रा आजावदो आगै। बे हाफ्रा आफानिमोनब्लाबो दा जों ज'नि जाबाय बाजै। बिरदाव आगै नों एफाबां अनसुला थुदो थांफिननोसै। थ'